রঞ্জিত কুমার দেববর্মা টেলিমুড়া হুসাইনি 14 তারিখ দিল্লি অভিযান তারিখ তলে তলে ভাই ভাই হুসাইনি 14 তারিখ দিল্লি অভিযান তারিখ তলে তলে ভাই ভাই হুসাইনি 14 তারিখ দিল্লি অভিযান তারিখ তলে তলে ভাই ভাই তিনি অম্পি টিপ্রামথা ব্লক কমিটিनि লুয়া জিমুংবাই তুইদু হাতিও সংसार जागै दङ कत लुकुकुथुमुं पान्दा टिप्रामथानि ग्रेटार टिप्रालेन्ड सानै তিনি जों हिमबतक हिमलायखा गोबां मा साइ साइ लुकुरक चिनि उंक्लग हिमानि नरक नुखुना बुबाग्रानि खरां खानावै दाक्ति दाक्ति चिनि ताबो फाइनाय 14 तारिख जों 1200 जना दिल्लीआव थांलाय दं ग्रेटार टिप्रालेन्ड साननानि बागै ओ खरांनो ताइबो चुबानानि बागै बुबाग्रानि खरां बायतेबो खरां सुरनानि बागै गोबां मानो चिनि तिनि CPIM BJP IPF ति याकारै चिनि तिनिनि लुकुकुथुम पान्दावो टिप्रामथाव गदाल फाइबायनै आउनि बागै तिनिनि चिमि हायनो हाय लाइबुमा सैजागनाय तुइदु हातिनि चिमि ग्रेटार टिप्रालेन्ड माननानि तिनिनि चिमि ताइबो कदखाय जों याप्रि सेनानि खरांति सानानि ग्रेटार टिप्रालेन्ड नानानि आबोनि बागै काताल तिनि याप्रि आं फिरनाय जत आम चायनो तिनिनि चिमि काताल खे ताइबो फानकु कतर सभा ताइबो फानखे खरांति सालायनि बागै सभा संसालायनायनि फाइजों ताबो थांलाय दङ हामबाय तिनि आरो फाइ मानजाक फाइनाय जतनो जों तिनि आरो गोबां मा जागानि सिनि लिडार अफ फाइसक बायजाक टेलिमुरा डिस्ट्रिक्ट कमिटि कृष्णपुर ब्लक कमिटि ननो खबै सेन्ट्रल नि बा दङ फाइसक बायजाक चिनि हजानि सामाव थांनाय चिनि कमल जमातिया सं चिनि बरम गोनांजक आति जमातिया सं जों तिनि अफाइकेनो बीजेपी IPF ति ताइ निनि CPM नि याकार फैने गोबां मानसिनि टिप्रा सारनो बुबाग्रानि मावथा टिप्रा मावथाव लामजा संनाय थांबाय हायके सर तेकिसे कक्तमानि बिसिंति खानामानि ताबो दिल्ली मुभमेन्ट बा दिल्ली ऑफिस फाइनल या बरक जोंनो प्रपोजल रिफाइका जों बहायनो नरक बाय जॉइन मुभमेन्ट खायै मुभमेन्ट थांनानै मुचुनै चिनि कतगुला चिनि रुल्स एन्ड रेगुलेशन दङ बुबाग्रा बरकनो ककसारखा जुदिबो थांनानै हिके चिनि कयेकता चिनि क्लियरिफिकेशन नाङा आ क्लियरिफिकेशन जुदि IPF तिरो क्लियर खायरिखा हके बरक चिनि लगे थाङि माने चिनि लगे मुभमेन्ट खाय माने फियाबा जों ताव फानो बरकनि जों जे सानमानि क्लियरिफिकेशन आबो ताव फानो मानियाखौ चिनि सेन्ट्रल कमिटि आउन बागि जों नासिङै दं हायके सर तिनि ओ जागाव तैदु हाति फालनगो तिनि बुसक जनानो तै बुसक गेदारिं खाय तिनि ओ जागाव लुकु गोबां जॉइन खायबेने गोबां मा जुदा मथानि याकारि CPM विशेष खाय BJP IPF ति CPM नि याकारि हामबायसै